खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों भिडिअआ जाहैबाय मा लोगोफोर नोंथांमोना नुखादों कि दासान्दि सोलिबाय थानाय ट्रेन्डिंनि गेजेरावहाय आं दिनै नैबे मोनसे भिडिअआ जाहैबाय मा आं बेखौ फार्स्ट खिथागोनसै बिनि उनाव आं स्टेप बाय स्टेप नोंथांमोननि गेजेराव सावरायलांगोन बहा मा जादों आरो अनिलमोननि केसआव मा जाहैगोन आरो जाय सोरखौ माने गावखौ मानि थाखाय बुथारनानै लाया बेखौबो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन गिबियावनो बेखौ आं खिथागोन नोंथांमोननि गेजेरावहाय जे दिनै सासे जेनेखि बेटेलियन पुलिसा दिनै बिथाङाबो बै आयेननि गेजेरजों जाय POC माने एस माने पक्स बे आयेननि गेजेरजोंहाय बिथाङा दिनै 20 बोसोर जेल जानांगौ जानानै फैबाय बिथांनि दाया मामोन नोंथांमोना निस्सय गोबां नुखाबाय आरो गोबां मानसिफ्रा दिनैसिमबो क्लियारै मिन्थियाखै 20 बोसोर जेल जानांदों नोंथांमोना नायबानो जाबाय बे मानसिया जाहैबाय मा बिथाङा आसाम बेटेलियनाव साख्रि मावो आरो बियो जाहैबाय मा 2019 मायथाइयावहाय बियो सासे उन्दै माने हिनजावसाखौहाय बेबायदिनो देहायारि गाज्रि खालामदों देहायारि सोमोन्दो लाखिनानै बेखौ माने केस जाबसनाय जादोंमोन आरो बे केसनि गेजेरजों जों जाथाया सोराङाव फैबाय एबा माने जाथाया रिल ओंखारबाय आरो बे रिल ओंखारनायनि खाथिराव दिनै बिथांखौहाय कर्टनि नेम बायदियैहाय बेखौ मा खालामनाय जाबाय जे 20 बोसोर जेल बेखौ जोबथेसालियावहाय दोननाय जाबाय आरो 2019 निफ्राय बिथाङा दिनै जेलाव दंखायोमोन नङा होमबा 19 20 21 22 23 नङा होमबा आरो फिन आरो बिथाङा मा 20 बोसोर आरो दा बेखौ दा मा होनना बुंदों जेनाखि बनजित दासखौहाय माने जोबथेसालियावहाय बेखौ दोननाय जासिगोन आरोखि दा बे जाहैबाय पक्स आयेननि नेम नोंथांमोना मिन्थिबानो जाबाय बे आयेना मा बे आयेनखौ बार बार बुंबाय थाजाया बुंबाय थाबाय माने भिडिअआव मा प्रब्लेम फैनो नागिरो बे आरो मानोना बे रेस्ट्रिक्सन दङ दा बाथ्राया जाहैबाय मा थेवब्लाबो आं नोंथांमोननो मिन्थिनो थाखायसो आङो बेखौ बानायनाय जादों दा बेनि गेजेरजोंहाय दिनै बिथांखौ जोबथेसालियाव 20 बोसोर दोननाय जाबाय आरो नोंथांमोना मिन्थिखागौ बे आयेननि गेजेराव खय लाख फैसा थांगोन आङो बे भिडिअआव बुंनाय नङा आङो नेक्स्ट भिडिअआव बुंगोन आं बै मोनसे गुबुन चेनेलाव बुंगोन आं बाहाय दा बुंथ'नाय नंला दा बेनिखायनो गोबां माने लाख खरसा माने जायो बाहाय बे गोबां लाख खरसाखौ नोंथांमोना माने गारनांगोन मानो होननानै बुंदोंब्ला जाय बिथांमोना बे दायखौ मावदों नङा होमबा बे आरोना मानोना बाहाय खुनु सोरबा मन्थ्रिबाबो गवा मिनिस्टारबाबो गवा प्राइम मिनिस्टारबाबो गवा आयेना बयनिबो थाखाय समान गतिके नों जुदि दायनिगिरिब्ला नों जुदि बेफोरबायदि माइनर जुदि हिनजावसाखौ जुदि नों जुदि बेफोरबायदि गाज्रि खालामदोंब्ला नों गखाया नों बे आयेननि गेजेरजोंहाय बे पक्स आयेननि गेजेरजोंहाय नोङो मा खालामजाखागोन नोङो जोबथेसालियाव थानांखागोन आरो गोबां रां नोङो होखानांगोन बे आरो बाथ्रा दा बेनिखायनो थांनाय 2017 जादोंमोन बेवहाय मिथिनो मोननाय बायदिबा बिथाङा जाहैबाय मा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बग्रिबारि पुलिस थानायावहाय आसाम पुलिस बेटेलियनाव साख्रि मावनाय बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि थागिबि बनजित दासनि हेंथायै माने केस दैखांनाय जादोंमोन आरोखि हो दा बेनिखायनो थिग दिनै जाथाया सोराङाव फैबाय आरोना जाथाया सोराङाव फैबाय नालाय दा बिनिखाय बेखौ दिनै 20 बोसोर 20 इयार्स बेखौ जोबथेसालियावहाय माने जोबनो थाखाय फोसावनाय जाबाय बेखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनाय जाबाय आरोखि बे जाहैबाय मा बनजित दास बिथाङा आसाम पुलिसाव साख्रि मावोमोन 2 नाम्बार खौराङाव दङ लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जे 2 नाम्बार खौराङा जाहैबाय मा नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों सासे आसाम मा होनना बुंदों IPS बाहाय मा दङ शिलादित्य सेथिया होननाय सासे IPS दिनै गावनि जिउखौ फोजोबना लाबाय इसिबां गिदिर अफिसारा सासे IPS अफिसारा दिनै गावनि जिउखौ मानो फोजोबनानै लाखो गोबां काहानिफोर दं लोगोफोर बेनिखायनो जों मिथिनो मोनदों बिथाङा जाहैबाय मा आसाम सरकारनि नखर आरो राजखान्थियारि बिफाननि नेहाथारि महरै खामानि मावबोनाय IPS शिलादित्य सेथियाया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय थारमाने बिथाङा आसाम सेक्रेटारियेटआवहाय बिथाङा मा होनना बुंदों नेहाथारि हिसाबै राजखान्थियारि बिफाननि नेहाथारि महरै मा होनना बुंदों खामानि मावबोदोंमोन जाहैबाय आरोखि दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि बिसिया जे मा केन्सार बेरामजों मिथिनो मोननाय बायदिब्ला केन्सार बेरामजों माने थैदों आरोखि भुगिनानै थैदों मानोना फाहामबाबो माने हायाखिसै नङा होमबा दिनै थाखा फैसायानो गासिबो जाजोबा थाखा फैसा दंब्लाबो बे नोंनियाव क्रर फैसा थाबाबो जुदि नोंहा जुदि गिदिर मोनसे बेराम जायोब्ला बेखौ नों फाहामनांगौआ गोरलै बाथ्रा नङा बेनिखायनो जोङो माब्रैबा
जों बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो हायो जों बिनि सायाव खोब सांग्राङै सोलिनांगोन दिनै बिथाङा बेस्रा गावनि बिसिखौ जेब्लाखि केन्सार बेरामजों थैबाय होननाय खोनादों अब्लानो बिथाङा मा खालामबाय बे आइपिएस अफिसारा सिलादित्य सेथियाया गावनि खर'आव गुलि गावनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो गावनि खर'आव गुलि गावनानै बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों बिसिया थैनाय लोगो लोगोनो बिथाङा दुखु मोननानै बिथाङा माने जानो हागौ बिराद सानब्रेबाय नङा होमबा मानसिया बिदिनो समाव सानब्रे फैयो बेनिखायनो बिथाङा मा गावनि खर'आव गुलि गावनानै पिस्तलजों गावखौ फोजोबना लादों बे आं नोंथांमोननो स्क्रिनाव होदों मानसिखौहाय बे आरो दाना जोंना मोनसे रादाबा जाहैबाय लास्ट रादाब जाहैबाय मा गोबां मानसिफ्रा होनदों अनिल मोनहालाय मा जागोन केसा बिथांमोननि बे साब्रैनि दायनिगिरिफोरनि केसालाय मा जागोन बिथांमोनाबो 20 बोसोर जेल जानांगोन नामा ना जानाय नङा बेखौनोथ' जों बिजिरगिरि नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै जायखौ दाय खालामदों आंखौ जुदि माबा खालामदोंबा आं दिनै केस होबाय नङा होमबा सापस लादो आं हिनजावसाया माने आंखौ उमुक उमुक मानसिफ्रा बिदि खालामदों होननानै आं केस होबाय नङा होमबा आंथ' केस होबाय दा आं केस होनाय लोगो लोगोनो नंगौ नङा बेखौथ' कर्टआथ' दाबो बिजिरनो मोनाखैना मानसिफोरखौ हमनो मोनाखै मानसिफोरखौ हमनो मोननाय बासिना सोंनाय फिननाय खालामनायनि गेजेरजोंहाय मानसिफोरनि गेजेराव जासाव फैगोन ना स' बिनिखाय मानसिफोरखौ जुदि हमनो मोनाखै अब्ला बियो सोर 20 बोसोर जेल लागोन सोर मा जागोन दिनै सानै हमनो मोनबाय नङा होमबा नोंथांमोनाथ' नुखादों दैदेनबो हमनो मोनबाय माने दिलीपखौ हमनो मोनबाय आरो अनिल आरो सुबु नङा गुबुन जायगायावहाय आरजिना दं दा गोबां मानसिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना जेसेबां खारगोन गावनि दायखौसो मा खालामनाय जायो बारायनानै लानाय जायो होनना बुङो जेसेबां खारगोन गावनि दायखौसो बारायनानै लानाय जागोन गथिखे बिथांमोना खारनो नाङामोन बिथांमोना सङै सङै बै बायाव थांनानै पुलिसनाव गथायहैनांगौमोन गावखौ जों दायनिगिरि नङा सार होननानै बेफोरबायदि उन्दै होनबा दाया खमायगौमोन आरो बिथांमोना फिजिकेलि पानिशमेन्टबो मोननो गगौमोन दा बिथांमोना दिनै खारबाय गावखौ आनजायनानै थाबाय बे हिसाबै बिथांमोना फिजिकेलि माने पानिशमेन्टआ मोननो हासिगौ नाथाय बिथांमोना 20 बोसोर जागोन 25 बोसोर जागोन बेसेबां खरसा थांगोन बेखौ बिजिरनायनि उनावसो मिथिगोन जेब्लानाखि कर्टआव बिसार जागोन सिजन कर्टआव जेब्लानाखि बिसार जागोन बै बिसारनि गेजेरजोंसो मिथिनो मोनगोन बिथांमोना दाय मावदों मावाखै बेखौ जेब्लानाखि कर्टआ डिक्लेयार होगोन जे बिथांमोना दायनिगिरि नङा होननानै अब्लासो बिथांमोनहा माने रैखाथि मोनगोन जुदि बिथांमोना माने दायनिगिरि होनना जेब्लानाखि जुदि फोरमान जाबाय अब्ला बिथांमोनाबो बे एखे कन्डिसनाव थांगोन आं मिथिनो मोननाय बायदिब्ला खमावनो बे आयेननि गेजेरजों खमावनो 20 इयार्स जेल जाखानांगौ जाहैबाय खमावनो 20 इयार्स 20 निफ्राय 25 दा बे आरो ओंखायनो सब गथिखे जोङो बिनि सायाव गोबां मिथिनांगौ दङ आरो रायजो राजा नोंथांमोन बेसिकलि साबधान जा जेन नोंथांमोनाबो गावनि गोसोनि माने लुबैनायफोरखौ हमथानो हायो दिनै नोंथांमोना नाय फिसा मोनसे दिनै लुबैनायखौ सुफुंनो खाथिराव खामानि मावनानै बिथांमोना दिनै 20 इयार्स जेल जानांगोना धेमालि खोथा नङा बे गोरलै बाथ्रा नङा स' बिनिखायनो बिथांमोना दिनै गावनि गोसोखौ हमथानो हायैनि खाथिरावनो दिनै 20 बोसोर जेल जानांगौआ बेसेबां साननो गोनां बाथ्रा स' बे आयदानि सायाव जों बयबो मोजाङै नायबिजिरलायनानै जेन बैफोरनिफ्राय जों गावखौ रैखाथि होनो हायो बेफोरबायदि जोङो भुगिनाङा बेखौनो आंनिफ्राय खावलायनाय जाबाय।